बयनिसिमबो मिथिहोहरनाय जायोदि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिसआ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरोदि थांनाय 3 जानुवारि 2022 इं खालारखालि गुवाहाटी थुलुन्सिगुरि नलपारायाव जानाय जे जाथाय बे जाथायाव दासिमबो बे हालामनि बर' सुबुंफोरा आलाय सिलाय बोथोरनि गुसु गोजांनायखौ लानानै गथ' गथाय गासिबो हालाय हाफाय जाना दङ। बेनिखायनो बिथांमोनखौ हानायबादि अनसुंथाइ महरै हेफाजाब होनो रां जमायनो थांखि लादों आरो बे थांखियाव गुवाहाटी नोगोरनि गुबुन गुबुन फरायसालिमानि बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिसनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिफोरखौ लाफाना मोनसे रां जमायनायनि आफाद दानाय जायो। बेनिखायनो जाय गोसो गुदुं बिथांमोना बे थासारिखौ नुनानै मदद होनो गोसो जाना दङ बै बिथांमोना बे थांखियाव बाहागो लानानै जा एसे हायो मदद होनो हागोन। नोंथांमोननि बे बिहोमाया बिथांमोननि गोनांथिखौ सुफुंनो हागोन। नोंथांमोना गुगोल पे, पेटिएम, फनपेनि जोहै होखानाय नम्बराव मददनि रांखौ हरनो हागोन। राहुल रामसियारि 8011002039 जेनेरेल सेक्रेटारि बसलिस फान्डु कलेज गोजोनसा बर' 8638845807 जेनेरेल सेक्रेटारि BLS कटन इउनिभार्सिटि नोंथांमोना होखानाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। बयनिसिमबो खुलुमनाय आरो हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो नैबे नलपारा थुलुन्सिगुरि नलपारा गामियाव दंफायो। बयबो मिथिदों जानो हागौ बे गुवाहाटीनिनो मोनसे एरिया बेयाव जिफोर बायदि जाथाय जालांबाय बे जाथाय जालांनायखौ जों दिनै बेयाव संदाननानै नायनो फैदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो बे गुवाहाटी नोगोराव थानाय जेसेबांमानि कलेजफोर दङ आरो इउनिभार्सिटिफोर दङ बे कलेज आरो इउनिभार्सिटियाव जेसेबांमानि बर' फरायसा आरो फरायसुलिफोर दङ आरो BLS बा बस लिस्टफोरनि जेफोरबायदि कमिटिफोर दङ बे कमिटिफोरखौ लानानै जोङो नैबे गामिनि थाखाय मोनसे डनेसननि थाखाय मोनसे फान्ड खालामनो नागिरदों आरो बेनि थाखाय जों मोनसे कमिटि दागोन आरो बे कमिटिखौ जों थाबैनो दाफुंगोन। बेखायनो जों नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिहोनाय थाबाय। बेखौ जोङो गोख्रै दाफुंगोन नाथाय 1 उइक बे सप्ता मोनसेनि गेजेराव जोङो बेखौ खालामो। मा मावनो थांखि लादों जे बेखौ दाफुंनानै बेखौ बेवहाय जे गोबां जेंना जाना दङ जानाय लोंनायजों बेयाव जेफोरबायदि जाथाय जालांबाय बिनि थाखाय जों जेसेबां हायो मावगोन जे जानाय लोंनाय बा गाननाय जोमनाय बेफोरनि सायाव जों जेसेबां हायो बेखौ लानानै जों खामानि मावगोन। बबे नाम्बाराव फन खालामबा नोंथांमोनखौ मोनगोन? जोंनिफ्राय नैबे नोंथांमोना लानो हागोन 8638845807 बे नाम्बाराव आरोबाव मोनसे 8011002039 बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना जि गुवाहाटीयाव थानाय फरायसाफोरनि आरो अनगायै गुबुन गुबुन फरायसाफोर गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट बा ओनसोलनिफ्रायबो नोंथांमोना जेफोरबायदि हेफाजाब होनो थाखाय गोसो गुदुंफोर दङ नोंथांमोना बे कन्टेक्टआव बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नामा जाहैबाय 8638845807 बिथांनि नामा जाहैबाय गोजोनसा बर' आरोबाव 8010002039 राहुल रामसियारि। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।